बिटिआर सरकारनि बानजायनायाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमानि सान्तिपुर गोजौ फरायसालि गेलेग्रा फोथाराव 30 साननि हाबाफारिजों पुलिस मिलिटारि आरो पेरा मिलिटारि बायदि थिसनथायनि सिगां फोरोंथाय एबा फ्रि रिक्वायरमेन्ट ट्रेनिं बादा खुंदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि ओएसडि डाक्टर सांग्रां ब्रह्मआ बेखेवनाय बे हाबाफारियाव इउपिपिएलनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। हाबाफारिखौ बेखेवनानै ओएसडि डाक्टर सांग्रां ब्रह्मआ फोरोंथाय बादायाव बाहागो लानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सिगाङाव मेहेरगोसा बिबुंथि लाखियो। गुबुन फारसेथिं बे थिसनथायनि सिगां फोरोंथाय बादायाव फोरोंथाय होगिरि महरै बाहागो लानाय बारग' आर्मि तरुन बसुमतारियाबो बाहागो लानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बायदि आनजादफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होयो। दा जेनेखि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मानगोनांसिब बिथांनि सिमां जोंनि जेनेखि इयुथफोर बेफोर इयुथफ्रा गासैबो जेनेखि जोंनि समाजनि मोजां बिथिं बे मोजां बिथिं बा मावनाय बेफोराव बाहागो लानांगौ आरो बिनिनो मोनसे बावा जाहैबाय जोंनि इयुथफ्रा जोंनि ससाइटिनि गोबां गाज्रि गेना खामानिफ्रावसो गोदोनानै थायो। बिनि अनगा जोङो जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे जोंनि इयुथफ्रा नैबे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै जोंनि सेन्ट्रेलनि आर्म फर्सेस स्टेट पुलिस बेफ्राव मुं थिसननो हायो बिनि थाखाय मोनसे जावरिखांनाय लाबोदों आरो बे जेनेखि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं बे रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि दारै जोंनि जेनेखि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनहा निस्सय जोंनि बे जेनेखि आर्म फर्सेस सेन्ट्रेलनि आर्म फर्सेस बा स्टेटनि आसाम पुलिस बेफ्राव मुं थिसननो हागोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। बर' हारिनि गेजेरावनो मोनसे स्ट'रि हिन्जाव माहारिया बिदि मावनो हाया होननाय साननाय दं नाथाय दिनैहाय गोबां हिन्जाव माहारिफोरा दिनै हिन्जाव माहारिया बर'ल' नङा गुबुन गुबुन समाजावबो मोनसे एग्जाम्पोल जानानै फैनो थांगासिनो दङ। मानो होनोबा अलिम्पिकआव मेडेल मोनग्रायाबो हिन्जाव माहारियानो लाग्रोदों बा जुदा जुदा स्पर्ट्सआवबो हिन्जाव माहारियाबो दावगागासिनो। दा दिनै बर' समाजावबो जोंनि हिन्जाव माहारिया उन जानानै थायाखै। दिनैनि जेनेखि प्रि रिक्रुटमेन्ट जेनेखि ट्रेनिंनि प्रग्राम बावनो नोंथांमोना नुनो मोनदोंखि बाहाय लोब लोब जोंनि लाइमोनफ्रा हिन्जाव लाइमोनफ्राबो बाहागो लाफैदों। बाहाय टटेल हौवा हिन्जाव मिलायनानै 700निबो बारा जोंनि इयुथफ्रा बे ओनसोलनि इयुथफ्रा मुं थिसनफैदों आरो बेनो जोंनि मोनसे सिनायथि बा मोनसे साइन कि जोंनि ससाइटिया मोनसे पजिटिभ डाइरेक्सनाव थांगासिनो दङ। जोंनि एरियाखौ जोङो बुंनो थाङोबा एवारनेसा जोंनाव खममोन नङा होमबा। दिनै बिटिआर सरकारनि जेनाखि मोनसे स्टेप लाबाय प्रि रिक्रुटमेन्ट रेलि जेनाखि ट्रेनिंफोर बेफोर ट्रेनिंनि दारै जोंनि ओनसोलावबो मोनसे एवारनेसा फैगोन होनना मिजिंथिदों आरो बे एवारनेसनि थ्रुयैनो जोंनि ओनसोलावबो एबार जेनाखि स्टेटनि पुलिस पारामिलिटारि फर्सेस बेफोरावबो बारायगोन होननानै आं मिजिंथिदों। 30 दिननि थाखाय बेखौ बानायनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनानै 30 दिनसिम बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि गेजेरजों जोंनि बे इयुथ्सफोरखौ पेरामिलिटारि एन्ड आर्मि पुलिस माखासे बेसिक इनफरमेसन बेखौ जों बेनि गेजेरजों बिसोरनो मोजां रोखोमै गाइडलाइन होगोन खिन्थागोन फिजिकेल रिटेन मेडिकेल आरो माखासे बै नलेजफोरखौ जों खिन्थानो दा जाहाथे थांनानै जेब्ला टेस्ट जागोन बै समाव माने मोजां रोखोमनि साक्सेस जायो। बिनि थाखाय जों बेसिक नलेजाव मेनलि फार्स्टलि फिजिकेल फिट जानांगोन जोंनाव। बेनि मेडिकेल साइडआव जेबो एग्जाम जेनेबा कालार भिजन डिस्टेन्स बेफोर मोजां जानांगोन। मानो होनबा मेनलि पेरामिलिटारियाव जोंना मेगना गोनां मोजां जानांगोन। मेगना जुदि मोजां नङाबा जों बाहाय जोंहा थांनायनि जोंहा
दा मेगन नोजोरा मोजां जागोन आरो बेनि थाखाय आरो फिजिकेलाबो जेनेबा सोरबा फ्रेकचारफोर थानो हागौ दा फ्रेकचारफोर थानो नाङा दा ओंखायनो मेडिकेल साइडआव बेफोरखौ गासैबो खोमा गन्थं आरो मेगन आरो चेस्ट बै माखासे बेफोरखौ चेक खालामजोबनाय बिनि उनाव फिजिकेल लाइनखौ जेब्ला फिटनेस जायो अब्लाथ' बेखौ गासैबो ट्रेनिं होनाय जागोन जोङो 8थानिफ्राय लानो नांगोन 8थानिफ्राय 10थासिम जों फिजिकेल ट्रेनिं होगोन बेनि उनाव 15 दिन जों फिजिकेल ट्रेनिं होगोन 15 दिनखौ क्लास खालामनाय जागोन